जोङो लोगोजों आंजों सानैजों बाइकजों आराम फैनानै जोङो सिगारेट गयारि जानो होननानै फैदोंमोन आरो ओमफ्राय 8टा 20 बा 8:30 जाबायमोनदां बेखौ टाइमखौ नायजोबासै जोङो ओमफ्राय बाइकखौ दोननानै एसे साइडआव सिगारेट सोबनो नागिरबाय बेयावनो दाना पुलिसफ्रा फैबाय डाइरेक्ट गारियाव नांहां खालामफैबाय बिसोर बाइकखौ गावसिनि बलेर'जों आरो जोंनि बाइकखौ लोगोनि बाइकखौ ओमफ्राय दाना बेयावनो पुलिसफ्रा ओरै खारदावलाजोब्बाय जोंहाबो बाइकखौ साइड खालाम होननाय खोनाबाय नालाय साइड खालाम थांबाय गारिखौ दांनाय लोगो लोगो दाना आथिङाव डाइरेक्ट फायरिं खालामबाय बिसोरो जेबो जाहोन गैयालासिनो नोंखौ मानो डाइरेक्ट फायरिं खालामखो बिसोर जोंबो जेबो बुंनो हाया जों मोनथियाना जेबो बिनि फारसे जेबो मोनथिया जोङो दा फायरिं खालामनायनि सिगां नोंखौ रायलायग्रा जेबो रायलायाखै डाइरेक्ट ओंखारनानै गावसोर खारसालि खारबाय ओमफ्राय डाइरेक्ट आथिङाव गावबायल' आरो बिसोरो बबे जाथाया बबे जायगायाव जाया बड'लेण्ड दाबा बै बसनगावआव बड'लेण्ड दाबा दंना बेयावनो जे मोनानि समाव जे कारफिउ सोलिबाय थायो दा कर'ना भाइरासनि थाखाय बे समाव नोंथांमोना मानो बायजोआव ओंखारबोनो गोनां जायामोन जोङो सिगारेट सोबथावथाव होननानैसो फैदोंमोन आरोना जोंबो कारफिउखौ मिन्थिनाय सेंग्रा मानसि एखमबा मोनथिबाबो जेबो जानाय नङादां कारफिउलाय माथो जानोब्रा होननानै ओरैनो सिगारेट सोबथावथाव फैदोंमोन आरो जों ओमफ्राय बेयावनो हनै पुलिसफ्रा मारै डाइरेक्ट सोङाबा रायलायाबा डाइरेक्ट फायरिं खालामलाबाय बिसोरो आथिङाव गुलिया नांदों ना आथिङाव नांबाय ओमफ्राय गावनायनि उनाव नोंखौ पुलिसफ्रा नायफिनदों गावनायनि उनाव आधा घन्टासो थानानैसो लाबोदों हस्पिटालाव गावसोर लाबोदों जों हायावसो उन्दुनानै थाबाय आं ओमफ्राय सासे लोगोआ जिरायबाय हायाव मा नाम बुंबाय आंना प्रजित शील बसुमतारी मा क्लासाव फरायो गामिया सथ' सामथाइबारि 8 सामथाइबारि आरो गामिखौ ओमफ्राय सिलिकास कट्रा हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायो देग्लाय मेट्रिक होगोन